ভূটানৰ ইণ্ডিয়াৰ ৰাস্তাটো বনাই আছে। তাৰমানে বিটিচি চৰকাৰৰ কোনো কামেই নাই, তেখেতসকলৰ খালি নাটক কৰাহে চৰকাৰ। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय आरो आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो लाइक शेयार खालामगोन होननानै अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय। जोबजासिम जुदि नायाब्ला नोंथांमोना भिडिअखौ हमनो हानाय नङा आरो भिडिअखौ नायजोबाब्ला बुजिनाय नङा। आं अनेक समाव नुदों मानसिफ्रा भिडिअखौ नायजोबालासिनो खासा खावरा ससेल' नायनानै माने बायदिसिना कमेन्ट हरो। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायजोबोबासो नोंथांमोना बुजिगोन। सुइजारलेण्डनि EM मानगोनां फेरेंगा बसुमतारी सारा लाजिनो रोंना रोङा नैबे भिडिअखौ नायनानै आं बेखौसो सिन्था खालामग्रोखाबाय। घटनाया जाहैबाय फेरेंगा सारनि समस्थियाव मोनसे घटना जादों। घटना माने मोनसे नुथाय जादों। दा बे नुथायखौ लानानैनो आङो मोनसे भिडिअ लाबोदों। रायजो राजा नोंथांमोनहा नायलांदो, नायोब्लानो बुजिखागोन जे बे घटनाया माब्रै जाखो। एसे बुंना होनसै। घटनाया जाहैबाय माने फेरेंगा सारनि समस्थिजों बारलांनाय गेलेमफु लामा, जिथु भुटानाव डाइरेक्ट सौहैग्रा लामा, बे लामानि अबस्थाया नैबे देवस्रि होननायनिफ्राय दादगारि गेलेमफुसिम ओरैबायदि गाज्रि जाबायमोन, माने बेखौ नायसनग्राबो गैला आरो बिनि थाखाय खोथा बुंग्राबो गैखालामोन खोमा। दा बेखौनो माने भुटान सरकारा, मेक्सिमाम भुटान मानसिफ्रानो भुटान गारियानो थांलाय फैलाय जायो नालाय, भुटान सरकारा नायनानै थानो हायैनि गावसोरनो फैनानै फेरेंगा सारनि समस्थियाव भुटाननिफ्रायनो फैनानै भुटाननि थिखादार टपडेन होनो, बे टपडेन बिथाङा फैनानै साफा मालाय मोजां खालामनानै लाबाय। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसो, जोंनि सुइजारलेण्डआव सरकार दंना गैया आरो एफा मोजां सुइजारलेण्डनि लामाया मानो बिदि जाखो, आरो बे सुइजारलेण्डनि सासे मानगोनां EM रन्जित बसुमतारी एबा फेरेंगा सारा मानो बेफोरखौ नायसननानै एसेबो मावनानै होनो गोसो जादिया, साननो गोनां बाथ्राया बिदिसो। दा भिडिअखौ एसे नायदिनि, भिडिअखौ एसे नायबानो हमनो हाखागोन। এই ৰাস্তাটো আপোনাৰ শান্তিপুৰৰ পৰা ভূটানলৈ যোৱা ৰাস্তা, কিন্তু অতি আচৰিতকৈ ইয়াত ভূটানৰ ডাম্পাৰ, JCB আৰু এই ট্ৰেক লাইনাৰেহে ভূটানৰ ইণ্ডিয়াৰ ৰাস্তাটো বনাই আছে। তাৰমানে বিটিচি চৰকাৰৰ কোনো কামেই নাই, তেখেতসকলৰ খালি নাটক কৰাহে চৰকাৰ। আজি গোটেই ৰাস্তা ৰিপেয়াৰিংটো ভূটান গভৰ্ণমেণ্টেহে কৰি আছে। প্ৰমোদ চৰকাৰ আছে না নাই এইটো চাওক। এই গোটেইকেইটা ডাম্পাৰকেইটা ভূটানৰ, তেখেতসকলে ৰাস্তাৰ কাৰণে শিল বালি আনি দিছে আৰু এইখিনি কাম তেখেতসকলে কৰি আছে। চাই লওক কিমান সুন্দৰভাৱে তেখেতসকলে ৰাস্তা বনাবৰ বাবে সহযোগ কৰি আছে। চাওক আজি যিটো সময়ত আজি বিটিচি চৰকাৰে কৰিব লাগিছিলে, আজি কাউন্সিলৰ ৰাস্তা হিচাপে, কিন্তু আজি সেইটো কৰা নাই। এইটো চাওক, এইখন JCB হ'ল ভূটান নাম্বাৰ JCB, ভূটান নাম্বাৰ JCB কামটো কৰি আছে। চাওক এই নাম্বাৰ প্লেটটো চাব পাৰে আপোনালোকে। আৰু এইখন চাওক, এইখন ডাম্পাৰে ইয়াত চেন কেবল লৈ আহিছে, ৰাস্তাত পেলাই আছে, তেখেতসকলেহে ৰাস্তাটো বনাই আছে। লাজৰ এই সমষ্টিত আছে ফেৰেংগা ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া, তেখেত ফৰেষ্ট বিভাগৰ EM, ফৰেষ্ট লেণ্ড এণ্ড ৰেভিনিউ ডিপাৰ্টমেণ্টৰ তেখেত EM। কিন্তু অতি দুৰ্ভাগ্যজনক আজি এই ৰাস্তাটো এই ভূটানৰ ভূটানেহে ৰিপেয়াৰিং কৰিছে। এইটো চাওক ভূটান নম্বৰ গাড়ী, চাওক তেখেতসকলে কাম কৰি দি আছে। আৰু সেই ৰলাৰটো দি চাওক, এইটো ভূটানৰ। খুব দুখৰ বিষয়। চাওক আজি আমাৰ ভাৰতৰ বা অসমৰ বা বিটিচি চৰকাৰ নাই নেকি, ইমান বেয়া লগা অৱস্থা। এইটো চাওক, এই ভূটান নাম্বাৰৰ ৰলাৰে কাম কৰি আছে। চাওক भिडिअखौथ' नुबाय बयबो, दा नुनानै गोसोआव माबायदि सानखो? जोङो सुइजारलेण्डआव दंना बबेहाय दं आन्दाज मोनबायना रायजो राजा नोंथांमोनहा? आरो बिथांमोननि खुगानि जबाना दा मोगथां महर मोनदों ना मोनाखै बेखौ भिडिअनि गेजेरजों नुखाबाय। दा भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोनहा मा कमेन्ट हरो
बिनि सायावसो आं बेखौसो नेनानै थानोसै आरो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानैसो आङो फिन खेबसेबाव भिडिअ लाबोगोन बे टपिकनि सायाव बिनिखायनो अन्नानै कमेन्ट हरदो। आच्छा बे जोब्बाय, दानिया फैबाय गुबुन मोनसे आयदायाव। आच्छा बर'नि दैदेनगिरिफोरा मा खालामनो सानमारखो बुजिनो मोनला। सोरांबानो फेसबुक इउटुब माबा माबि ससियेल मिडिया खेंबानो माने कन्ट्रभार्सि, गावजों गाव नांलायनाय खमलायनाय माबानाय बखिलायनाय बांसावलायनाय, सोरखौबा मेलेम गैया होननाय, सोरखौबा मेलेम गाज्रि, सोरखौबा खर' गाज्रि होननाय, मा बेदर गेसाव जानाय माबा जानाय मा बुजिनो मोनला। मा खालामनो सानखो बर' जाथिखौ दैदेनगिरिफ्रा? सोरनि खोथाखौ लानांगौ, सोरजों थांनांगौ, सोरनि दैदेननाया मोजां जागोन, बोरैहाय मा होननानै जों जाम्बा जाम्बिफ्रा मा होननानै बुजिनांगौ जाखो? एसे जाथिनि खोथाखौबो सानबानो मोजां जागौमोन। खालि गादिनि खोथाल', थाखा फैसानि खोथाल', स्किमनि खोथाल', मन्त्रि मिनिस्टारनि खोथाल', एमसिएलएनि खोथाल', सिएम माबा माबि जानायनि खोथाल', मोनजानाय गाव गावनि मोनजानायनिल' लानानै सानबाय थायोबा बोरै जानांगौ? जाथिखौ फोथांनो हायाब्ला गाव गाव सानबेसे मोनजागोन बेखौबोथ' एसे साननांगोन ना। जाथिया गैयाब्ला माखौ लानानै सोरखौ लानानै पलिटिक्स खालामगोन दैदेनगिरिफ्रा? जाथिखौबोथ' फोथांनांगोन ना। दा जाथिखौ फोथांनांगौनि थाखाय, जाथिखौ दैदेननांगौनि थाखाय, जाथिनि थाखायबो माबा मोनसे मावदोब्रा। मा सब समाय गावजों गाव बखिलायनायल' मालाय, बिराद गाज्रि जाबाय। खिन्थु बे आं मोजां मोनाखिसै। अनेक ससियेल मिडियाखौ आं नायबाय, नायनानै आं नुबाय मोजां नङा। बे बर'नि थाखाय, बर'नि भबिसतनि थाखाय बे बिराद गाज्रि। मोनसे भिडिअखौ नायनानै लाबावदिनि मा जादों। दाख्लै सोरबा माबा होन्दोंमोन आरो नै दा आरो उल्था माबा मोनसे बुंलायबाय। बिदिजों बोरै जाबावनो? भिडिअखौ नायदिनि। बिटिआर सरकार थानाय नंला, बेथ' उननि खोथा। हाग्रामायानो थानाय नंला। मानो होनबा दिनैनि दिनाव हाग्रामाखौ बिटिआर ओनसोलनिफ्राय बोखारनानै गारहरथारनो थाखाय बयबो जुजिगासिनो दङ। आरो जों दाख्लै बावैसो आं बुंगासिनो दङ, बिथाङा आरो मेन्टेल माने इलनेसआव भुगिनानै दंखायो। माने ब्रेनाव बिहा दस जानानै दं आरो बे ब्रेन दसनि थाखाय बिथांखौ तेजपुरावसो दोनहैखासिनो। गतिके गाव थांनायनि आगोलावनो बिटिआरखौ दोनला, बायदिसिना खोथा बुंनाया स्वाभाबिक। आरो बेनाव डिमेनशिया होननाय मोनसे बेमार जादों। अलरेडि डाक्टारा बेखौ बुंदों, बेनाव प्रेसक्रिपसनबो हयथ' दङ। बिथांजों जाय डाक्टारजों नागिरदों बेखौनो जोङो लोगो हमनानै जों मिथिनो मोन्दों बिथांनाव डिमेनशिया होननाय बेमार दङ। आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा, गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया, गुन्दै गैया, राजनिति गैया, बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों। आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि इउपिपिएलनि गिदिर गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो। गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन। आरो बिपिएफ दोलोआव दिनै हाबदों, बिपिएफनि बांसिन गाज्रिसिन आरो बिपिएफखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम बसुमतारी जादों।